मैया बायथारगौमोन आङो नों मानो फानाखै आंनो बिमा जानला दा बुंदों। हेल' रायजोफोर गोबावनि उनावहाय नोंथांमोननि थाखाय इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैलाय मैयानिफ्रायनो ससियेल मिडिया सोमावग्लुंनानै दङ निजिरा आरो दैदेन सानैनि गेजेरावहाय थोदा अब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै दैदेना मैया आंखौ बे ब्लेकमेल खालामनो फैदोंमोन बियो आंखौ बिबाय थादोंमोन बे गाज्रि खालामनो होननानै नाथाय आं बेनो होआखै फाग्ला बुंहरानलाय मा जाबावगोन बिसोरजों दा बावैसो बिथांजोआ खोन्थानानै थांबाय दैदेना आकाश मिसाइल लानानै पाकिस्तानी फाइटार जेटखौ गावख्लायनो होसोदोंमोन होननानैहाय बिथांजोआ फोरमायबाय ओरैनोबाबो नोंथांमोना आकाश मिसाइलखौहाय एकदमबारे डेंजारेस होननानैहाय मिथिनो मोनखायो दा नंगौ नामा जै बेजों गावजानांगौ बायथाय गवा आरो आङो बेफोरबायदिखौ आं मोजांबो मोनखाया मानसि मोजांसो नंदोंमोन आं बेखौ मानसि मोजां नंनानै आं बेजों मोनसेबो एलबाम लालायलायबाय बै चाइनिस बल टिपआ खामानि गैया दै चाइनिस बल टिप होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' मिथिगौ चाइनिस बल टिपआ मा दा चाइनिस बल टिपआ ओरैबायदि बल टिप बियो अट'मेटिक बियो खनसे गाज्रि जाबायथाय बानायफिनजाया माने बेखौ गारनानै गोदानसो लगायनांगौ जायो आरो आंखौ बे बार थगायहरबाय थागासिनो मानो होनबा बे आंनिफ्राय देख'नानैबो मोनजायासै आरो आंखौ उन्दुनो बिबाय थादोंमोन बियो बिसोरनि भिडिअखौ नायबाय थानानै आं ओरैबायदिसो सानो जेब्लानाखि गावसोर भिडिअ बानायै भिउसआ डाउन जालाङो मानसिफ्रा एबा रायजोफ्रा नाया जायो अब्ला दुफुस गावजों गाव बेफोरबायदि जालायबाय थायो आरो भिउस मोननो थाखाय ससियेल मिडियानिफ्राय फैसा खामायनो थाखायसो बेफोरबायदि जायो ना मायो ना रियेलावनो जागुयो बेखौथ' बुंनो रोंला आंनि लोगोफोरखौबो जबरदस्ति होसोलाबायदोंमोन बियो ब्लेकमेल खालामनो होनानै हमख्रुबलाबायदोंमोन सिख्रुबलाबायदोंमोन बहाय नै बिनि थाफिसा थालांजोब्बाय लोगोफोर नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा थालांजोब्बाय नै जनानै ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ गाइसमोन नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा नै मा मन्थ्र जारिनानै लादोंमोन बियो नै गाइसमोन नै बे थाबिसानो जाबाय जेखौ गोसो जायो बेखौनो खालामनो हाग्रा मिथिबायना नंगौ नामा थालांजोब्बाय नै गरनै थाफिसा नै दैदेन हिनजाव गुन्दानि थाफिसा नै मैया बायथारगौमोन आङो नों मानो फानाखै आंनो बिमा जानला दा बुं नोंखौ मानसि मोजांसो सानदोंमोन आं बेफोरबायदि दा खालामबाय दा नों आंखौ मोनथिबाय आंजों जुजिदोंबा दा नै बेखौ हगारगोन आं नै बेखौबो आपलड होगोन आं दानो आंखौ जाम्बा नंजां आंजों मिलायबा मोजां मिलायनानै जा नङाब्ला देन्जारसो आं बे बाथ्राखौ खोनानानै आं लाजिनाय मोनबाय थानोनो बाबाय थालालै